खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिका नार्जारी दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। बाक्सानि फाख्रिगुरियाव बर्डार पुलिसनि हेंथायै रायजोनि अजद। जुनमुनि राभानि केसखौ सिबिआइजों नायबिजिरनो लानायखौ हाग्रामा महिलारिया बरायदों। खारिजा बिजनीनि गुबुन गुबुन जायगायाव सिखावनि उदखार। सोलोंथाइ बिफाननि 105 कौटि रां जाख्ल'नायाव खौरांगिरि आरो आरटीआई मावथिबो लोब्बा थानायनि अजद। दिल्लीयाव खुंजानाय नीति आयगनि मेलाव मोन 8 रायजोनि गिबि मन्थ्रिया बाहागो लायाखै। सिद्धारामायानि मन्थ्रि आफादाव सा 24 मन्थ्रिफोरा समायखिरा लाबाय। दानिया फै आबुं रादाबाव। बाक्सा जिल्लानि सालबारि फाख्रिगुरियाव बर्डार पुलिसा सादा-सिदा रायजोखौ हाराहास्ति खालामनायनि अजद सिखांदों। बर्डार पुलिसा डिपर्टार्सनि मुङाव रां बिनायनि अजद लाबोदों रायजोआ, जायखौ लानानै फाख्रिगुरियाव दिनै सानै बर्डार पुलिस आरो रायजोनि गेजेराव मोनसे नांज्लायनाय जाथाय जायो। मिथिनो मोननाय बायदिब्ला फाख्रिगुरिनि जामालुद्दिन मुंनि सासे सुबुंनि मुङाव डिपर्टार्सखौ लानानै नटिस फैदोंमोन। जामालुद्दिना मिथिहोनाय बायदिब्ला बर्डार पुलिसा बेनिफ्राय रां लानानै डिपर्टार्सनि जेंनाखौ सुस्रांनानै होगोन होननानै इसारा होदोंमोन। बेराफारसेथिं बिहा जेबो डिपर्टार्सनि जेंना गैया होननानै बुंथिदोंमोन। फारसेथिं जामालुद्दिन मुंनि सासे सुबुंनि अजदखौ आबुङैनो नेवसिगारदों बर्डार पुलिसा। बिसोरो बुङो जामालुद्दिननि बे अजदआ आबुङै नंखाय आरो ओंथि गैयि। जों फैसा लानानै डिपर्टार्सनि जेंनाखौ सुस्रांनो नागिराखै। गोनांथि जायोब्ला जोंनि हेंथायै प्रशासननि खाथियाव थां। जों फैसा लुबैनाय खोथाया आबुङै नंखाय होननानै फोरमायो। बाक्सा जिल्लानि बरिमाखायाव 10 लाइमोन बिपिएफनि मावसुमा मेलजों लोगोसे बेंगली सेल बिपिएफनि बिबानगिरिफोरनि समायखिरा लानाय हाबाफारिया जानानै थाङो। बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लानानै खौरांगिरिनि सिगाङाव बिपिएफ दोलोनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया बुंथियो दि बे मावसुमा मेलाव दोलोखौ माबोरै गोख्रों खालामनो हायो बेनि सायाव सावरायनाय जायो। लोगोसे बिथाङा एसआई जुनमनि राभानि थैनायखौ सिबिआइनि जोहै नायबिजिरनायखौ बरायनानै थार बिजिरनाय होनांगौ होननानै दाबि खालामबावदों। बिटिसि ओनसोलाव मोनफ्रोमबो ब्लकआव इउपिपिएल आरो गुबुन गुबुन दोलोनिफ्राय बिपिएफ हानजायाव हाबफैगोन आरो बे हाबफैनाय हाबाफारिखौ 8 जुननिफ्राय लानाय जागोन होननानैबो बुंथियो। बिपिएफ दोलोआ बिजेपि दोलोजों लोगो लानाय बाथ्रानि सोंथियाव बिथाङा बुङो दि बिजेपिजों दिसपुरावल'सो 3 एमएलएफोरा सोमोन्दो दङ, नाथाय दोलोजों लोगो जायाखै होननानै बुंथियो। इउपिपिएल दोलोखौ रायनाय सोंथिनि सायाव फिननाय होनानै बुङो दि दायो बिटिसिआव इउपिपिएल दोलोआ सोरखार सालायगासिनो दङ। बेनिखायनो बिटिसिआव इउपिपिएल दोलोखौ रायखानांगोन होननानै बुङो। जुदि बिजेपि दोलोआ बिटिसिआव सोरखार सालायनायमोनब्ला बिजेपिखौबो रायगौमोन। फैगौ लकसभा बिसायख'थियाव बिपिएफ दोलोआ मोन्नैबो बियाबाव क'क्राझार आरो उदालगुरियाव हारसिङैनो इलेक्सन गेलेगोन बाथ्राखौबो रोखायै बुंथिबावो। बाक्सा जिल्लानि खारिजा बिजनी ओनसोलाव थांनाय माखासे सान ओनसोलनि दाब दाब जायगायाव बोरमा, दै दिखांग्रा मटर बायदिजों लोगोसे गोबां मुवा बेसादफोर सिखावा खावनानै लांदोंमोन। बेनि गेजेरावनो खावनाय मुवा बेसादखौ फाननो फैनानै रायजोनि आखायाव सानै सिखावा हमजानायजों लोगोसे सासे सिखावा खारग'लाङो। सिखाव खावनानै लाबोनाय दै दिखांग्रा मटर फाननो फैनाय सिखाव सानैखौ बरपेटा नेपालि बस्तियाव रायजोफोरा हमनानै जायगानिनो लाबदांगुरि आउटपस्टआव खौरां हरनानै पुलिसनो गथायनानै होयो। बे समाव सिखाव सानैखौ पुलिसा सोंथि खालामबाय थादोंब्लाबो बिसोरनि सिनायथिखौ मिथिनो मोननाय जायाखै। सोलोंथाइ बिफाननि 105 कौटि रां जाख्ल'नायनि गुबै दायनिगिरि एससीईआरटीनि सासपेन्ड जानाय डाइरेक्टर शेफाली देवी शर्माया भिजिलेन्सनि सेबनायाव सिमान लादों दि बे खामानियाव खौरांगिरि आरो आरटीआई मावथिबो लोब्बा दङ। खौरांगिरि आरो आरटीआई मावथिया बे केसखौ दोनखोमानो थाखाय गावनिफ्राय 2 कौटिनिबो बांसिन रां लादोंमोन होननानै फोरमायदों। अदेबानि भिजिलेन्सआ बैसोर खौरांगिरि आरो आरटीआई मावथिनि मुंखौ स्रोदै दोनखोमाथ'दोंमोन।
मख'नो गोनांदि सा6 हमजाखांनायनि उनाव साथाम हमजाबावनायजों गासै सा9 दायनिगिरिफोरा हमजाखांबाय। राजस्थाननि आजमेराव क्र'जलेन्ड हटेलनिफ्राय हमनो हादोंमोन खारखोमानानै थानाय सासपेन्डेड डाइरेक्टर सेबले देवी शर्मा आरो बिनिनो बिजामादै टिकादार अजित कुमार सिंहखौ। लोगोसे फिसाजो उन्दै बिजेता शर्माखौबो आसाम पुलिसआ एरेस्ट खालामदोंमोन थांनाय 8 मे 2023 खालाराव। मख'नो गोनांदि 2017 निफ्राय 2022 मायथाइनि गेजेराव सोलोंथाइ बिफाननि स्टेट काउन्सिल फर एडुकेशन रिसार्च एन्ड ट्रेनिं एबा गुसुङै स्कार्टनि गासै 105 कौटि रां जाख्ल'नायनि दायाव सा6 दायनिगिरिया पुलिसजों सिगाङावनो हमजाखांबायमोन। गिबि मन्थ्रिनि सीएम भिजिलेन्स टीमा हमदोंमोन बैसोर सा6 सुबुंखौ। सिगाङाव हमजानायफोरनि मुङा फारियै कंग्रेस दैदेनगिरि राजेश जोशी, लक्ष्मी नारायण सनवाल, जयंत लहकर, राजिमुद्दिन आहमेद, सारगा मर आरो रुबुल आली। मख'नो गोनांदि थांनाय 2017 मायथाइनिफ्राय 2022 मायथाइसिमाव एससीईआरटीआ डीएलएड कर्स फोरोंनो थाखाय गासै मोन 347 मिरुनि थाखाय टेन्डार होदोंमोन। बे टेन्डारखौ मोनदोंमोन एनसीईआरटीनि सासपेन्डेड खालामजानाय बारग' डाइरेक्टर सेबले देवी शर्मानि बिजामादै राजेश जोशीआ। नाथाय नंगुबैयै 347 मिरुनि जायगायाव 288ल' मिरुआ एनसीटीई एबा नेशनेल काउन्सिल टिचार्स एडुकेशननिफ्राय गनायथि मोनदोंमोन। बेबायदिनो आसाम सोरखारनि 105 कौटि रांखौ बिसोरो जाख्ल'दोंमोन। बे बिथिंखौ नोजोर होनानै गिबि मन्थ्रिनि भिजिलेन्स सेलआ नायबिजिरनायनि उनाव स्कार्टनि बारग' डेपुटि डाइरेक्टर लक्ष्मी नारायण सनवाल आरो 4 मावफारियाफोरखौ बुधबारखालि गासै सा6 सुबुंखौ एरेस्ट खालामदोंमोन। गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिनि मासि दैदेननायाव मैया सनिबारखालि गोदान दिल्लीनि प्रगति मैदानाव खुंजानाय नीति आय'गनि गभर्निं काउन्सिल 8थि जथुमाव गासै मोन 8 रायजोनि गिबि मन्थ्रिफोरा बाहागो लायाखै। पान्जाबनि गिबि मन्थ्रि भगवान मान, बिहारनि गिबि मन्थ्रि नीतीश कुमार, दिल्लीनि गिबि मन्थ्रि अरविन्द केजरीवाल, तेलेंगानानि गिबि मन्थ्रि के चन्द्र शेखर राव, तामिलनाडुनि गिबि मन्थ्रि एमके स्टेलिन, राजस्थाननि गिबि मन्थ्रि अशोक गेहलोत आरो सोनाब बंगनि गिबि मन्थ्रि ममता बेनार्जीमोना बाहागो लायालासे दिनैनि बे 8थि नीति आय'गनि गभर्निं जथुमखौ बयकट खालामदों। दिल्लीनि गिबि मन्थ्रि अरविन्द केजरीवालआ बुंदों दि आथिखालाव गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया डेम'क्रेसिखौ फोथैनो लादों। मानो होनोब्ला गोजौसिन बिजिरसालिया बिथोन होखांनायनि उनावबो गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया थांनाय 19 मे खालि मोनसे आर्डिनेन्स जारि खालामबावदों आरो बे आर्डिनेन्सनि जोहै दिल्लीनि लेफ्टेनेन्ट गभर्नरनोसो दिल्लीनि अफिसारफोरखौ थिसनथाइ होनो गोहो होबावदों। बेयो मोनसे डेम'क्रेसिनि हेंथा हाबा होननानै अरविन्द केजरीवालआ खौरांगिरिनि सिगाङाव बुंथिदों। कर्नाटकआव गासै सा 24 गोदान मन्थ्रिफोरा सनिबारखालि समायखिरा लाबावबाय। रायजो बेंगिरि टावारचंद गेहलोतआ समायखिरा लाहोदों। आथिखालाव गिबि मन्थ्रि सिद्धारामाया आरो लेङाइ गिबि मन्थ्रि एमके शिवकुमारजों लोगोसे गासै सा 34 केबिनेट मन्थ्रिफोरा समायखिरा लाजोबबाय। बे मन्थ्रि आफादाव सासेल' आइजो महरै लक्ष्मी आर हेबालकाराल' आइजो मन्थ्रि महरै थिसनजादों। नोजोर होनो गोनांदि एनएस बसराजुआ एमएलएबो नङा आरो एमएलएसिबो नङामोन। अब्लाबो नाथाय मन्थ्रि बिबानखौ मोनदों। थांनाय शुक्रबारखालि गोदान मन्थ्रियाव कंग्रेसनि सुप्रिम' राहुल गान्धीखौ लोगो हमफैनानै गिबि मन्थ्रि सिद्धारामाया गावनि गोदान मन्थ्रि आफादाव सोसनजानाय सा 24 गोदान मन्थ्रि आफादनि मुं फारिलाइखौ गथायफैयो आरो सावरायग्रोदोंमोन। सा 24 कंग्रेस एमएलएफोरनि मुं फारिलाइखौ होनानै राहुल गान्धीनिफ्राय फाइनाल एप्रुभेल लादों गिबि मन्थ्रि सिद्धारामाया। सनिबारखालि बे सा 24 गोदान मन्थ्रिफोरखौ समायखिरा लाहोनाय जाबाय। नोजोर होनो गोनांदि कर्नाटक बिधान सभानि गासै मोन 224 मासियाव कंग्रेस दोलोआ गासै 135 मासि आवग्रिनो हानानै आबुङै सोरखार दानो हादों। लोगोसे कंग्रेसनि हेफाजाब दोलो जनता दल सेक्युलार दोलोआ 19 मासिखौ आवग्रिनो हादोंमोन। नाथाय बीजेपी दोलोआ गोहोआव थानानैबो गासै मोन 66ल' मासि मोननो हादोंमोन। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।